बिथांमोना होनदों आंनि नामावहाय सोरबा जुदि हटेल बुकिं खालामोबा 25% डिसकाउन्ट होगोन होनदों थ' सोरबाफोर जुदि गुवाहाटियाव फैनानै हठात जुदि रुम नांगौ जायोबा बेयावनो फैगोन आसाम ट्रांक रोड पल्टन बाजार एकदम मेन रोडआवनो इयो विशालनि एकदम खाथियाव खुलुमबाय नोंथांमोनखौ रसिदा चंद्रमारी यूट्यूब चैनलाव फिन खनसेबाव बरायबाय दिनै आप सबको स्वागत करते हैं होटल राजमहल पे जाय हटेलाव माने आङो बुहुत बोसोर जब मावदोंमोन स' बे हटेलखौ आं नोंथांमोननो देखायनि सोरबा जुदि जब नागिरनो गोसोबा बेयाव फैनानै बेसेनफैनो हागोन आरो सोरबा जुदि रुम नांगौबा बेयाव फैनानै थाफैनो हागोन ना चलो दायो आङो सिङाव देखायनि राजमहलनि सिङाव आहमगोन Happy Bihu! तो बेनो राजमहलनि मेन रिसेप्शन बेयावहाय लबि एरिया होनो आं इयावनो बिराद गोबाव बोसोर जब मावदोंमोन आरोना बे रिसेप्शनावनो रिसेप्शनिस्ट हेलो आफ्टर लॉन्ग टाइम रोसिदा आ गई बताओ कैसे चल रहा है गौतम जी संगीता बहुत अच्छा चल हाँ आप कब आए? मैं जस्ट रात को आई कल रात को सो जैसे आप पहुंची मैं यहाँ पे दौड़ के आई बताओ तो कैसे है सब चल रहा है अच्छा से मेरी नाम से कोई आएगा डिस्काउंट मिलेगा होटल तो 25% डिस्काउंट वाह तो मेरी दोस्तों को यहाँ पे 20% डिस्काउंट मिलेगा तो गौतम मैं यहाँ पे कितने साल काम करी थी बताओ गौतम जी ऑलमोस्ट 2 इयर्स नहीं 3 इयर्स है शायद 3 इयर्स सॉरी 3 इयर्स वर्क किया था रसिदा यहाँ पर बहुत अच्छा था अब यूट्यूबर बने आगे बढ़े बताओ फिर रूम रेंट बोल दो यार एंड यू विल गेट दैट 25%. हाँ यहाँ पे 89 रूम है ना यस 89 रूम्स सब याद है बताओ मुझे तो ये है लॉबी राजमहल का हम लोग यहाँ पे फोटो खींचेंगे बाद में ठीक है मोहनजीत से कैसे मैं ठीक हूँ अभी आई कल रात को आई सब रेनोवेशन खालामजोब्बाय नै आं थानायाव बिदि नङामोन बेलेगमोन बेयावहाय 89 रूम दङ टटेल 89 তো দাইয়ে বেলেগ এটা রুম হ্যাঁ কি কৰিলে হেতুটো কিবা এটা রুম আছিল নহয় আৰু দুটা দুৱাৰ হৈছে আচ্ছা ৰেনোভেশন খালামজোবাই আৰু না 511 এটো কি রুম আছিল মই পাহৰি গলো নহয় এক্সিকিউটিভ কি আছিল সুইট রুম হয় এটো সুইট রুম বনাই দিলে 501 টো কিলে দেখুৱা নালাই মোক মিনি সুইট 501 টো দেখাব পাৰিলে হেতেন এটো বেছি ভাল আচ্ছা তো বিয়ে মিনি সুইট রুম কিমান মান হ'ব বা ইয়াৰ প্ৰাইসটো 7,000 দিব ন তো এতিয়া দেখোন হেৰি ওলাই দিলে এই ৰানাৰ কেটা ৰানাৰ উঠাই দিলে ন তো বিয়ে नै रुमफोरा नायदो टी केटलि टी पैकेट सब होजोबखायो इयाव नों मा साहा बानायना लोंनो गोसो दै फ्रिज ओमफ्राय बेयावहाय काबोर्ड सेफ्टि लक है बाथरुमखौ देखायनि आङो नैयावहाय शावर थाखै ओमफ्राय सैनिटाइज फर योर प्रोटेक्शन बिदि होयो ओमफ्राय बेयाव बाथरुमाव मा थायो साबुन थरनै शैम्पू मा होनो इयो हैंड लोशन बायदिसिना ओमफ्राय बेयाव डेंटल किट शेविंग किट कम ओमफ्राय ओरैहायबो थायो नै इथिंबो सब ओमफ्राय बिथिं बाथ टावेल सब थाजोबो आरो ना हटेलावहाय स' बे हटेलावनो आङो बहुत बोसोर जब मावदोंमोन आरो ना बेयो जाबाय हटेल राजमहल आं इयावनो जब मावोमोन फार्स्टआवनो बोसोरथाम 3 इयर्स जब मावनानै इनिफ्रायनो थांबाय आरो बेयाव दङ संगीता स' बिथाङा जाबाय गौतम दाहाल फ्रन्ट अफिसनि मेनेजार फ्रन्ट अफिसनि मेनेजार ओमफ्राय संगीता शौर्यारी ओमफ्राय তুমি কি নাম মনিতা ন তুমি নাছিলা মই থাকোঁতে কেনেকৈ লাগিছে ৰাজমহলৰ কাম ভালে লাগিছে ন ময়ো 3 বছৰ ভাল সেইকাৰণে 3 বছৰতে কৰিলোঁ কণ্টিনিউ হয়নে तो राजमहल को ऐसे दिखाई से थोड़ा दिखाती हूँ वहाँ पे भी रेस्टोरेंट वगैरह है तो क्या खाना मिलती थी यहाँ पे रेस्टोरेंट पे रेस्टोरेंट में मेनू है जाके चेक कर लो क्या मिलेगा आसामीज थाली भी मिलता है आसामीज थाली मिलेगा बेंगोली थाली मिलेगा वाह बेंगोली थाली भी मिलेगा कातारीज थाली नहीं मिलेगा कातारीज
इधर फॉलोअर्स कतारीज नहीं है ओके तो बोरो थाली तो ना पाएंगे बोरो थाली ना पाए बोरो थाली ना पाए न तो बेवहाय इसोरो सेल्फि स्टिक बानायना सेल्फि जोन बानायना दोनदों निउ बैसागुनि नामावहाय ओमफ्राय आं दायो रेस्टुरेन्टखौ देखायनो थांनि आंनि पुराना जेनोखि मा होनो ओमफ्राय बेवहाय बिसोरनिया दाब्बा कम्पानि दङ बेनिफ्राय अनलाइन अर्डार खालामो फुड डेलिभारि खालामो ओमफ्राय दायो आङो थांनोसै बान्जारा रेस्टुरेन्टआव बान्जारा रेस्टुरेन्ट वेलकाम टु राजमहल रेस्टुरेन्ट नोंथांमोना फैनानै याव जाफैनो हागोन आसामिस थालि मोनो बर'नि थालि मोनो बेंगलि थालि अल डिशेसखौ मोनजोबो यावहाय ओमफ्राय आं दायो रेस्टुरेन्टखौ देखायनो बेक साइडजों बेयो 4 स्टार हटेल आरोना राजमहलनि बेयाव सोरबा रिजार्व खालामनानै दोनखाबाय नै अलरेडि यस सर बताओ कैसे हो आप गर्मी ना यहाँ पे मैं आपका पूरा रेस्टोरेंट दिखा रही हूँ जब मैं यहाँ पे थी आप था नहीं यहाँ पे 6 मंथ हाँ नया है बहुत सारे नया स्टाफ देखने को मिला यहाँ पे लो बेटा की खबर रुनु নাই এতিয়া মই ইউটিউব বনাই আছো এইফালে খবৰ কেনেকৈ আপোনাৰ কওকচোন মই কালি ৰাতি আহি পাইছোঁ কাটাৰৰ পৰা তো আহি পোৱাৰ লগে লগে ইয়াতে আহিলোঁ আৰু পুৰণা ষ্টাফকেইটাক চাবলৈ খবৰ ভাল আপোনাৰ হেপী বিহু কৈ দিয়ক হেপী বিহু পুৰণা ষ্টাফ আৰু কোন আছে পুৰণা ষ্টাফ আৰু নাই ন হা कौन था ये सारे नया है हेलो ट्रेनिंग में है क्या ये लोग ट्रेनिंग जॉब पे ओके ओके तो बेवहाय सिख्लाफोर दङ माखासे रेस्टुरेन्टआव मावग्राफोर खबर भाल अসমীয়া ক'ব পাৰে सबे नहीं आते हैं तो मैं यहाँ पे काम करती थी पहले 3 साल तक ही उसके बाद मुझे एयरलाइन में जॉब मिला छोड़ के गई यहाँ से तो मैं हाँ बहुत साल हाँ रेस्टोरेंट में नहीं हाँ सुपरवाइजर थी हाँ तो बहुत साल के बाद वापस आई हूँ 2 साल होने वाला है ना लो बेटा ठीक है हाँ क्या बोला जॉब मिला वो कतार पे दोहा डिफरेंट कंट्री ठीक है सब ठीक है फोन ही नहीं लगा ओनली फॉर 10 days तो बिना होटल राजमहला 12 फ्लोर था ना ये 12 फ्लोर बेयावनो आं खामानि मावोमोन 12 फ्लोर मा होनो माबानि नामाव डेक'रेसन बिहुनि नामाव अखमिया झापि हटेल राजमहल ओमफ्राय नै बेयावहाय पेट्रल पाम्प दङ बे पेट्रल पाम्पनि अपोजिट साइडआव ओमफ्राय बैथिं बिशाल दङ पल्टन बाजारनि बिशाल तो आं आगोलावबो बुंदों जायफोरा माने गुवाहाटियाव फैनानैहाय न'आव थांफिननो हाया हरखाबै तो हटेल नागिरोबा बेयाव फैनो हागोन हटेल राजमहलाव एकदम पल्टन बाजार ओभारब्रिजनि खाथियाव ओमफ्राय बिशालनि खाथियावनो बेयो हटेला ओमफ्राय बेयाव फैनानै थाफैनो हागोन आरोना स्टार्टिं माने सबरके पाहरि गसु नैबे फ्लोरनि रुमा 5000 4,500 बिदि आरो तो सबरके कमটো कि आছিলে আমাৰ 3,500 नाथाय बेयावबो एसी सब फेसिलिटी सेम आरो खालि रुमफोराल' एसे गिदिरसिन फिसासिन बिदि जागोन आरो ना कम दामनि हलेও माने सब फेसिलिटीथ' एखे आरो ना सो खालि रुमाल' एसे माने फिसा गिदिर जागोन आरो ओंखायनो तो जायफोरनो हटेल नांगौ गुवाहाटियाव फैबा थाफैनो हागोन बेयावहाय सुपार डिलाक्स रुमखौ आं देखायफैबाय बेजोंनो फेसिलिटीसथ' सेम तो माखासे स्टाफफोरखौ लोगो मोनबाय बहुत मोजां मोनबाय पुराना स्टाफ ओमफ्राय जायफ्रा आं बार बुंदों र' देखायग्रोनि मेनु सेनु ओमफ्राय बेयो बाथरुम शावार सब एखे ना आं दहाय देखायनाय बायदिनो बाथरुमाव सब मोनजोबगोन जेबो बायनानै लाबोनाङा डेन्टेल किट शेभिं किट शेम्पु टेम्पु जेबो बायनानै लाबोनाङा दै ओमफ्राय साथानि थाखायबो टेनसन लानाङा जेसेबां नांगौ इसेबां बिनो हागोन दैफोरखौबो ओमफ्राय बेयावहाय टि पेकेट्स बायदिसिना गासिबो दंजोबखायो